हेलो लोगोफोर आंनि फ्राइडे कwo चेनेलाव आरो फिन बरायफिननानै लाबाय जायफ्रा नायनो मोजां मोनो बिथांमोना नायबानो जाबाय एक्चुअली आं बिखौ दिनै मेन चेनेलावसो हगारनाय जागोन दिनैहाय क्रिस्टियान ससाइटिनि हिसाबै दिनैहाय गुड फ्राइडेनि दिनैहाय जिसुखौ माबोरै साजा होनानै माबोरैहाय जोबथा साजा होयो बिनि बारै फादारनावबो सोंनि ओमफ्राय आरो गुड फ्राइडेखौ दिनै जों मानो थाखाय मानियो आरो जों 40 सानखौ मानो उखैहाबनानै थायो जायफ्रा क्रिस्टियान ससाइटि बिथांमोना थ' बिथांमोननि बारै बिनि बारैनो माखासे आं जे फादारनाव सोंनानै लानि जों चापागुरिनिनो ओमफ्राय आरो जायफ्रा बे भिडिअखौ मोजां मोनो ओमफ्राय बिथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय जायफ्रा क्रिस्टियान ससाइटिनि नङा बिथांमोना अननानै नायाब्ला मोजां जागोन मानो होननानै बुङोब्ला दिनैनि आलादा रोखोमनि मोनसे भिडिअखौ लाबोनाय जादों बेयो दिनैहाय धोरोमनि बारैसो माखासेखौ खोथाखौ बुंनाय जागोन थ' बिदिब्ला फादारनावहाय आं सोंनानै लानोसै बेखौ मानो थाखाय खुंनाय जायो जोङो जोंनि खृष्टानफ्रा गुड फ्राइडेखौ बिसेसकरि खुंनाय जायो बे गुड फ्राइडेआव जोंनि बासायगिरि जिसुआ थैबाय आरो बे सानावनो जोङो जिसु ख्रिस्टनि जाय क्रुसाव थैबाय जों बिसेसकरि क्रुसखौ मान होयो आरो जों क्रुसखौ सिबियो आरो जों दिनै बे जिसुनि क्रुसाव दोनखाबजानायखौ जोङो ज' आराम रंजानानै आरो बे फोथायनानैहाय जों बेखौ खुदुमनो फैयो दा बेनो जों गुड फ्राइडेखौ जों फालियो मानो होनना बुङोब्ला जिसुआ गासिबो सुबुंफोरनि थाखाय जोंनि खृष्टानफोरनि थाखायल' नङा गासिबो मानसि माहारिफोरनि थाखायनो बे जिसुआ थैबाय दा बेनिखायनो जोङो बे गुड फ्राइडेखौ मानिनाय जायो 40 सान दिनै जायफ्रा क्रिस्टियान ससाइटिनि बिथांमोना उखैहाबनानै बा 40 सानखौ उखैहाबनानै थायो बे सानखौ मानि थाखाय उखैहाबनानै थानाय जायो बेखौ फादारा एसे फोरमायगोन बेनो जाबाय जेरै जिसुआ बै बालाबारियावहाय 40 दिन आरो 40 रात बियो उखैजानानै थादोंमोन दा जों खृष्टानफ्राबो नैबे 40 दिन आरो 40 रातआवहाय जों उखैजानानै थायो जाहाथे जोंबो मोजां जानानैहाय जोंबो जिसु बादि जानो हायो जेरैबो सोरगिदिं जों बे उखैजानायनि थ्रुयैनो जाहाथे जोङो गाज्रिब्ला मोजां जाफिननो हायो आरो जुदि फोथायलाब्ला नङाब्ला गाज्रि लामायाव थांबायब्ला जोङो स्रायनो फोथायसुला आरो फोथायसुलिफोर जानानै थानो हायो दा बेनिखायनो जोङो बे 40 दिन आरो 40 रातआवहाय मोजाङैनो जोङो इसोरखौ सिगाङाव दोननानैहाय जोङो उदै बासिनानै थायो दा बेनो दिनै जोङो खृष्टानफ्रा बयबो गुड फ्राइडेखौ जोङो गाजा गोमजायै जों फालिबाय आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायहरनो सानदों नैबे गुड फ्राइडेआव जेरै जोङो जिसुआ क्रुसाव खास्रि बिस्रि इनाय बानायै आलाय जाबाय दा बेबादिनो बे गासिबो सुबुंफोरनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ थैबाय दा जोंबो खृष्टान हक जिखुनु जाया धर्मानो हक जाहाथे जोङो बे पापनि लामाफोरखौ नागारनानै गाज्रिखौ नागारनानै खौसेथि थानानैहाय गासिबो हारिखौ हारि नायालासे बयबो बिदा फंबाय बिब' बिनानाव खौसेयैनो जयैनो आराम जोङो जाहाथे आगान सुरलांनो हायो आं बेखौनो आङो बयबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं खावलायनाय थाबाय थारैनो दिनैहाय जोंनि गुड फ्राइडे आं क्रिस्टियान ससाइटि हिसाबै आं दिनै गुड फ्राइडेखौ गिर्जायाव फैदों हिसाबै दिनै फादारनि जाखिनि बाथ्रा बुंनाय रायजो राजानि थाखाय दिनै क्रिस्टियान ससाइटिया गुड फ्राइडेखौ मानि थाखाय फालिनाय जायो बिनि थाखाय आङो फादारनिफ्रायनो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ थ' लोगोफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि